चिरां जिल्लायाव फिन गावनि फिसाखौ गारना खारनायनि जाथाय। पन्चु ईश्वरिया गावनि सानै उन्दै फिसा आरो फिसायखौ थगायनानै खारखोमानानै दं। डक्टरनियाव गावनि देहा नायजानो होननानै थांनाया दिनैसिम न'आव फैफिनाखै। चिरां जिल्लानि सिङाव थानाय भारत भुटान सिमनानि दादगारि हाथिसार ओनसोलनि जियागुरि गामिनि थागिबि निजोम ईश्वरीनि अनजालि बिसि पन्चु ईश्वरिया थांनाय साननैसोनि सिगां सुनिबार दिनखालि गावनि देहानि थाखाय डक्टरनियाव नायजानो होननानै थांनाया दिनैसिम न'आव फैफिनाखै। ओरैहाय पन्चु ईश्वरीनि फिसाया गावनि अनजालि बिसिखौ खावलायहरदोंदि जेरावखि थाया मानो सानै उन्दै फिसानि मोखांखौ नायनानै न'आव फैफिनजानो लुबैदों। सोरबाफोर रायजो राजाफ्रा नुसनबायदोंब्ला अन्नानै न'खरनि जानबुं नम्बराव खोन्थाहरनो खावलायदों निजोम ईश्वरीया। न'खरनि जानबुं नम्बर 8474000281। गिबिसिनाव आं रायजो राजाखौ आङो मान बावग्रोयो। आंनि गामिया जाबाय आंनिया जियागुरि, ओमफ्राय नामा आङो निजोम ईश्वरी। आंनि न'खराव जानायनि खारना बेनो, नै मैया रबिबारमोन, मैयानि अखानायै बिनि सिगां सुनिबारावहाय आंनि हिन्जावा बे देहानि उसुबिदाखौ लानानै बियो गावनि सानाय सुनायखौ लानानै बियो दिनै सुनिबारावहाय बियो मुलि लायनो होननानै डाक्टारनिसिम थांदोंमोन। आरो बियो डाक्टारनाव मुलि लायनो थांनाय मानसिया बियो फैफिननाय जायाखै। आरो बेबायदिनो आंबो बेबो डाक्टारनाव मुलि लायनो होननानै ओंखारनायखाय आंबो बेखौहाय मोजाङैनो मोजां थुमनाय जादों। आरो आंबो गामियावहाय हाजिरा मावना जानो थाखाय आङो ओंखारलांदोंमोन। आरो बेबायदिनो आंनि हाजिराया जायैनि थाखायहाय आङो न'आव फैफिननानै नायफैला। बियो 12थासिमावहाय न'आव सफैनांगौमोन, हयथ' 1थासिमावहाय बे टाइमाव सफैनांगौमोन, सफैयाखिसै। आरो बेबायदिनो आङो सफैनायखौ नुयैनि थाखाय आङो फन खालामबाय दस्राफोरनि मबाइलजोंहाय, बेलेगफोरजोंहाय। आंनि मबाइलावथ' मबाइल गंसे दं, आंनि सिगाङाव मबाइल गंसे दंगासिनो दं, बियो माबा रिसार्ज गैथ'वामोन। बेनिखायनो आङो दस्राफोरनि मबाइलजोंहाय फैसा गोनां मबाइलजोंहाय आङो बेखौहाय फन खालामना सोंहरदोंमोन। अब्ला बियो बुंहरदों नेथ' र' आं डाक्टारखौ लोगो मोनाखै, आङो नेगोन, बे खोथाखौ बुंदों बियो। ओमफ्राय बेबायदिनो बुंनायखाय आङो दे होमब्लालाय थाबैनो फैदो, बोरमाफोरखौ नायनांगौ, गोरलैफोरखौ नायनांगौ, गोरलैफ्रा गोदाव सोराव जायैखायनो फै, आं बे खोथाखौ बुंनानै थादों आरोना। आरो आङो बेजों लोगोसे आङो थांफिनदों। दान्दिसेनि उनावहाय आंनि लोगोफ्रा खामानिखौहाय स्टार्ट जाबाय, नै फैदो मावनोसै होननानै लिंहरनायजों लोगोसे आं थांफिननानै आङो जेब्लानाखि थांफिननानै फैयो, अब्ला आङो थांनानै हाजिरा मावनानै फैब्ला आंनि टाइमा जादों मा फैफिननाया थिग जेनेबा सान हाबसे टाइमावहाय एकदम 5थासो गोलैदा, बेबायदि टाइमावहाय आङो सफैदोंमोन। आरो सफैनानै आङो दुगैयै लोबै आङो थांफिनो होननानै फैनानै बेलासियाव नायफैला। अब्ला आङो नुनो मोनबाय, खोनानो मोनबाय, न' खाथिनि मानसियाबो गावनि लोगो असेयाबो बुंबाय, माथो नोंनि हिन्जावालाय दासिमबो फैनाय जायाखिसै, आरो फिसाफोराबो गोदाव सोराव जाबाय, ओमफ्राय नै नोंनि फिसाफोरनि थाखायहाय नों रजानावहाय मुलि बिहरनायाबो लाना फैदोंमोन, बेखौ लोगो मोनाखिसै, नोंखौ दासिमबो नेगासिनो दं, नैबे खोथाखौ बुंदों। होमब्ला आं बे खोथाखौ खोनानानै आङो असम्भब मोननानै आङो बे दहलाफारा दखानावनो आङो दावखोनानै आङो सासे मानसिनि मबाइलजोंहाय फन खालामनानै सोंहरदों। बेखौहाय सोंहरनायावहाय बियोहाय आङो खननैखौहाय फन बुदोंमोन। फन बुला बिनि टावारा दानदों आरोना, गैया। दा जेरैबायदि बियो फन बुला गैया हारसिं दङ, बेबायदिनो दाननानै गैया जादों। ओमफ्राय खनथामाव बियो गैया होनदों टावार। खनब्रैयावहाय आं रायज्लायनो मोनबाय, खनब्रै बुनानै खनब्रैयावहाय खोनानो मोनबाय आङो बियो लास्टआवहाय खनब्रैयावहाय बुंबाय बियो आङो बे फैनाया आङो थांनो होनना फैफिननाय जायाखै, आङो नोंखौहाय अराय समनि थाखाय आङो नागारनासो फैनाय जादों, आङो थांफिननाय नङा। नों हाजारखि बुङा मानो, हाजारखि खावलाया मानो आं थाङा, नैबे खोथाखौ बुंदों आरो बियो। आंनि दङ बादि साननायखौ आङो बेखौहाय बियो गावनि डिटेल्सखौ बियो फुरा होनाय नङा, बियो बुंदों आङो क'क्राझाराव दं। ओमफ्राय बियो बेबायदि बुंनानै बियो बे बाथ्रा बुंनाया आं मोनावहाय बेखौ रायज्लायनाय जादों, बे सुनिबार मोनाव बियो रायज्लायदों। होनब्ला बियो बुंदों आं क'क्राझाराव दं। ओमफ्राय देवबार फुङाव रायज्लायला बियो डाइरेक्ट बुंदों आंखि नोङोहाय खानाय मानसियाखि आं नोङो फुरा डिटेल्स होयो नामा, आं क'क्राझाराव दंब्लाबो गैयालाय नोंलाय मानसि नांगौ, नैबे खोथाखौ बुंदों आरो ना। बिदिखौ बुंदों आंखि जाम्बि नामा, नैबे खोथाखौ बुंदों इयो। आं खानाय मानसिया नोङोहाय नोङोहाय डाइरेक्ट हमना लांफैजानो, आं बे माबाखौहाय आङो डिटेल्स होनो हाया, डिटेल्स खिथागनो हाया, नैबे खोथाखौ बुंदों आरोना इयो।
गथ'फोर न'खराव दावराव जानाया बेबायदिनो बियो सुनिबाराव खारनाय बे सुनिबारनि साननैनि सिगां बियो शुक्रबार बिस्थिबार खालि बियो आंहाय बेबायदिनो पासबुक बानायनाया गावनि एटिएमआ गवाखैमोन नैबेखौ बानायफिननो थाखाय बे फैसा बिदोंमोन आरो आङो बेखौहाय बे बानायनाय समावहाय आङो बेबायदिनो आङो न'खरखौ नायनानै आङो ओरैहाय गावनि फैसा गनांगौखौ नायनानै आङो हरनाय जायाखैमोन मानोना ओरैहाय हरला ओरै थोआ जानायखाय आङो हरनाय जाथ'वाखैमोन आङो बुंदोंमोन बेखौहाय नों नेथ'दो नों दिनैहाय बिस्थिबार नों दिनै दा बानायसै नोङो बानायनाला नोङो देवबारावहाय नोङो बानायहैदो नों हारसिंल' नङा नोंनि लोगोबो दंखायो नैबे खोथाखौ बुंनानै आं दोनदोंमोन बेनि सिगां आङो बे फैसा बिनायनि सिगां आङो बेखौहाय सप्तासे सिगां आङो बेखौहाय मोनसे मबाइल फिसायावहाय बियो मेसेज गेलेनाय गाज्रि बे सासे बेंगालराव थायो होननाय सेंग्राजोंहा आं बेखौहाय नामबो मिथिया उमुख मिथिया बेनि जायगा बबेहा बे सेंग्रानिया आं बेखौ मिथिया बियो फिसाफोरनि मोखां बियो रायलाय लानायखाय बियो फिसाफ्रा आं खिन्थानो रोंदों आरो आंबो मबाइलखौ चेकिं खालामना नायला नंमारगौ सैथो गाज्रि बाथ्रा लिरनाय दंमानोमोन आरो आं बेबायदिनो आङो बेनि मबाइल गंसेखौ देख्रुबना होनाय जादों आरो सिमबो देख्रुबना होनाय जादों बहा लाफिनगोन आं बेखौहाय फैफिननानै फिसाला देरसिन सासे आरो फिसाजो लैसिन बिसोर सानै फिसाफोरनि मोखांखौ नायनानै जेन' फैफिननो आरो जाफैफिनो आंजोंहाय फैनानै जेन' बे संसारखौहाय मोजाङै जाफैफिनो आं बेखौहाय माबा मोनसे न'आव फैब्ला आङो बेखौहाय रायजो राजानो मिथिं खालामहोनाय नङा आरो आङो बेखौहाय माबा मोनसे बेबायदिनो गाज्रि बाथ्राजों आं रायनाय नङा आङो जास्ट बेखौहाय न'आव फैफिननानैल' जाफैफिनजानो आङो फिसाफोरनि मोखांखौ नायनानै आङो मावनो उसुबिदा जायो आरो आङो खामानियावहाय ओंखारनो मानो आङो न'खराव गैयि हिसाबै आं डिस्टार्ब मोनो बेनिखायनो आङो आंनि हिनजावखौ आङो गले बुंनाय जादों आङो जेन' बियो न'आव फैफिनो जेरावखि थामानो बियो फैफिनथों आरो आङो बेखौहाय आङो लोगो मोनफिननो लुबैयो आंनि खावलायनाया जेन'बा जायनो बे मानसिखौ नुयो जेनेबा आं मबाइल नाम्बारखौथ' होफानाय जाखाबाय बे नाम्बारावहाय आंनोहाय बे मानसिखौहाय खिथाहरब्लानो जायो ओमफ्राय नों खिथायोबा नों लायगोन औ खिथायोब्ला आं लायनायनि बेब'स्थाखौ लायगोन आं बायदि बिथिङाव रोंगौथि गोनां गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावगावनि बायदि रोखोमनि रोंगौथि दिन्थिनो थाखाय लानानै फैदों माल्टि टेलेन्ट रियेलिटि शो बड'लेण्ड एशियान कालचारेल डेभेलपमेन्ट CS लिमिटेडनि बानजायनायाव फैगासिनो दं बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 फैगौ 25 जुलाइनिफ्राय जागायनानै 26 आगस्तसिम रायजोनि दाब जायगाफोराव खुंजागोन बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशन 25 जुलाइआव धेमाजि आरो बिश्वनाथ 27 जुलाइआव गलाघाट आरो कार्बि आंलं 4 आगस्टआव तामुलपुर 6 आगस्टआव सनितपुर आरो उदालगुरि 12 आगस्टआव बाक्सा 19 आगस्टआव चिरां आरो 21 आगस्टआव क'क्राझाराव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशना खुंजागोन जायफोर बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 आव बाहागो लानानै गावनि बायदि रोखोमनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय बाहागो लानो गोसो बिथांमोनहा नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन मबाइल नाम्बार 8399890945 91011022339 आरो 95775733499 बादायनो थाखाय रेजिस्ट्रेशन खालामनाया सोलिगासिनो दं थाबैनो होखानाय मबाइल नाम्बाराव जगाजग खालामदो